Samro apa sih nih? Lapa. Lapa yang lain juga. Ini gothau. Yang ada ini sih. Mengenai lapa. Ang संग्रानि आं बिदि मैद्रु लागायनायखौ जा गोथाव मोनखायो लाइ बिजौ बिबार होनानै लाफा होबाय ओमफ्राय हाग्रानि थास' बेदरजों अमाजों ओंख्रिया बिराद गोथाव जाखासिगोन दिनै हले आं संग्रोबाय थाथारनोसै दे आरो आंनाथ' मिथिखागौलाय खमायनानै थांखाया दा बोर लागासिनोहाय आंना मा जागारनोहाय मैया सानसेया सानसे हर जालायबाय आरो मोनानिफ्राय गैया जालायबाय नै दासिमबो एवा फुङावबोथ' हगारनानैल' दोनदों नायनानैल' थाबाय मानसिफोरनिखौ जेबो हरखाया मा खालायखो जारलासो मोनबाय आं गारनोबो हाया मानोबो हायासो जालायलांबाय निसासो जालायलांबाय ना गारनोबो हाया नोंसोरखौ अननानैनो लोगोफोर नायनानैल' थाबाय थानाय जाबाय रावनोबो रिप्लायबो हरनो हाया गोथाव जाथारसिगोनहाय ना लोगोफोर गोथां गोथांनो खिन्थाबाय थाबाय आरो entertainmentना दुन्दिया सामब्रामलु सावनानै दुन्दिया सिफ्लेनाय ओरैबायदि गोथाव जाखायो नै अमाजों थास'जों जानोसै खारनोसै माथो दंबावो लायबावलाय नै भाजाया लाइजों लाफाजों नायदो लोगो सिफ्लेनाया दुन्दिया बानलु सावनाय बिदिबाबो दा बादियाव आरो माथो नांगौ जानोसै लोगोफोर गिलास मोनसेना जाथारसै बेखौ जालायबाय गोथावानो हाग्रानि थास' मिथिबाय लोगोफोर हाग्रानि थास'जों अमाजों दोगोलायनाय गोथाव लाफा बानलु सिफ्लेना दा लोगोफोर रायलायनायखौ हाबनानै आं जाबाय थानोसै